2024 मायथाइनि एप्रिल दाननिफ्राय सोमावसारफिननो गोनां जागोन नामा एबसुआ? जय बर' हारिनि जय बर' हारिनि कमिटमेन्ट बायदि मावफुंनाय नङा नामा भारत सरकार आरो आसाम सरकारा? खनले बिटिआर गोरोबथाखौ थिखानाय सम बायदि मावफुंनांगौनि थाखाय खावलायदों माहारियारि आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। हिमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सनवाल बिथांमोननि जि कमिटमेन्ट जे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया स्पिडि इमप्लिमेन्टेसन जानांगौ। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो 2024 मायथाइयावनो टाइमलाइन खाना होदोंमोन भारत सरकार आरो आसाम सरकारा। जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव भारत सरकार आसाम सरकारनि कमिटमेन्टआ 2024 मोन टाइमलाइना। बेबायदिनो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ मुं मख' थाबैनो कमिटमेन्ट होनाय बादि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय खावलायबावदों दिपेन बर' बिथाङा। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, नखर मन्त्रि अमित शाह, मन्त्रि सर्बानन्द सनवाल आरो गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना गावसिनि कमिटमेन्ट बादि 2024 मायथाइनि एप्रिल दानसिमनि गेजेराव मावफुंथारनांगौमोन। बुंथारनांगोन दि बिटिआर गोरोबथाया दिनैसिम 4 बोसोर आबुं जानो थांगासिनो, नाथाय बिनि गेजेराव गोरोबथानि माखासे दफाफोरा मावफुंजादोंब्लाबो गोबां दफाफोरानो खावसे जौखोन्दो मावफुंजायाखै, थामहिनबा आद्रा जानानै दं। बेखौनो माहारियारि आफाद एबसुआ दासान्दि सान हर बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि बाथ्रा रायज्लायो आरो सरकारनिसिम नारसिनगासिनो दं। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथायाव बर'नि गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङाबो सागान होफादोंमोन। अब्लाबो बिथांमोना बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय एसेबो खुगा बेखेवा होननानै बुंथिबावो दिपेन बर' बिथाङा। आं खावलायगोन जे हाग्रामा महिलारि बिथाङाबो 2020नि 27 जानुवारिनि सुक्तियाव सरकारनि उइटनेस हिसाबै बिथाङाबो बे सुक्तिनि दलिलाव सहि खालामदों जे एबसु एनडिएफबिनिफ्राय प्रमद बर'निफ्राय जागायनानै रन्जन दैमारि, गबिन्द बसुमतारी जिखिनि मानसिया सुक्ति खालामबाय सरकारनि काउन्सिलनि जानानै, स्टेटनि जानानै, सेन्टारनि जानानै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जि मोनसे पलिटिकेल कुचकावासआ माने बांसिन प्रायरिटि मोनदों, बेबायदि एखे प्रायरिटियाव एखे एजेन्डायाव बिटिआर सान्थि सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि खोथाखौ बुंनांगौ बयबो। बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय जायोब्ला फैगौ समाव फिन सोमावसारनाया बिटिआर हालामाव जाफिनगोन नामा? जय बर' हारिनि जय बर' हारिनि। नाथाय फैबाय थानाय समाव भारत सरकार आरो आसाम सरकारा मा मावगोन बेखौ समासो खिन्थासिगोन। बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि
दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव।